पाटगावनि सेरमंगा सेराव थानाय मोनसे सरलबाङा मा होनो बेखौ दाब्बा सेरमंगा सेराव पाटगावनि बेयाव सानफ्रामबो उन्दै बैसोनि सेंग्रा सिख्लाफ्रा फैनानै बाहाय दर मारनानै एन्जय खालामफैबाय थायो बाहाय दिनैबो सानाव सानै जरासे उन्दै क्लास 8आव फरायनाय हौवा हिन्जाव बाहाय गाज्रि आखु गेलेफैदों आरो बेनि मालिका गावबो सासे एक नाम्बार गुन्दा बिथाङानो सान्स होबाय थायो सरलबाङा दाबा बियो सेरमांगानि सानफ्रामबो उन्दै हिन्जावसा हौवासाफोरखौ बाव दोननानै बिसोरो सेक्स फ्रि जायगा खालामबाय बे जायगाखौ सेक्स फ्रि जायगा खालामदों बे सेरमांगानि सरलपारा सामफ्राम फैयो जराथाम जराब्रै बाहाय फैनानै माबा खालामफैयो बे सरलपारा सरलबाङा दाबायाव नैबाव सासे सिख्लानि ड्रेस नै सिख्ला गथ'नि नै नोंथांमोना नै बे दाब्बायाव बिसना दं सिख्लानि सेन्देल दं नै दासो खारदों बायदि मोनबाय जों बेखौ बे हिन्जावनि लंपेन्ट नैबेहाय दङ नै मोनसे ओरै एरलाबावलाय बेग बाव नायलाय मा दं नैबे नै मा बुस्थु बेबो सिख्लानि गानग्रा मोनसे गानग्रा बेबो दा खारदों बिसोरो बेबादिनो जायगा होयो बाहाय बिथाङा सुभाष बुङो बे दाब्बानि मालिकखौ बिसोरो माबायदि न' लुनानै दोनदों नाय रायजोफोर बे दाब्बा मोनसे दाब्बा बियो दाब्बायाव गासै फुलवार आरो बिनि सिङाव बिसना थाजोबो गंफा नै थाला मारनानै दोनदों औ बिसना दंजोबो गंफा बैयाव देखायगोन आं नै रायजोफोर नाय दाब्बानि मुङाव बिसोरो बिसना जोबनाय बाहायसो सेंग्रा सिख्ला गथ'फोर थायो नाय सोरांबानो हाबफैयो दाब्बा खालामनायाव बुंनांगौ जेबो गैया नाथाय बेबायदि फुल वाल लुनानै बिसोरो बिसनानि फेसिलिटि होनानै बाहाय उन्दै